हाया नोंखौ आं बावनो हाया अ सना जारुवालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो अ सना जारुवालि बोजों थाङो गोमो गोथां आगर फालि सोरनो होनो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो खिन्थादो बैसागु बोथोराव सोरखौ सायख'खो आंनो फोरमायदो फंबायनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय मोनसे फोस्रावनाय जोंनि जौस्राङाव आब्रुथिखौ लाखिनायनि थाखाय जाहाथे नोंथांमोना आब्रुथि गैयैबायदि खालामा बेनि थाखाय एसे खावलायबाय जौस्राङाव गोबां मानसि थायाबालासिनो जों जिखिनि जिरायना दं माननि आलासि बिथांमोननि बाहेरै माखासेखौ रंजानोबाथाय जोंनि बे जौस्रांनि साइडजों रंजानो थाखाय खावलायनाय जाबाय जाहाथे जौस्रांनि सायाव रंजाया